अब्लाबो होख्लायगोन होननानै बुंखाबाय थेंक इउ बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय हरबाय सरि बावदों मेडाम बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरबाय दिनै आंनो बे खाबुखौ होनायखाय थेंक इउ भेरि माच फर गिभिं मी दिस प्रिभिलेज नोंथांमोना सारादुआव फैदों ना माहाय फैदों माथो मोखाङा सारादुआव फैनाय बायदि गासिबो Are you coming in the Saradu or somewhere Jesus program? दा बयनावबो दुखु दं सोरनावबा गाज्रि मोननाय दं मोजां मोननाय दं दा जोङो मानसि हारिखाय अराय सम गाज्रि मोनलायनाय दुखु मोनलायनाय बा माबा मोनसे थाब्लाबो मिनिस्लुनानै थानांगौ आं बेखौ खावलायो आरोखि दा समा बारा गैया ओंखायनो आं गानदोंसे खननानै ओंखारलांनोसै अरनानै आखाइ खबथानो आरोखि साननि बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थायो रेखाबाखौ अनखां गिनाङाव दुखु दाजा रेखाबाखौ अनखां फंबाय दुखु दाजा कर'ना भाइरास साननि बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थायो रेखाबाखौ अनखां गिनाङाव दुखु दाजा रेखाबाखौ अनखां फंबाय दुखु दाजा कर'ना भाइरास साननि बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थायो बयबो आखाइ खबनो खावलायबाय Talentah sayega, semestinya wala ayega. Talentah sayega, semestinya wala ayega. Mandur maya syapo, sundur maya aspo. Kesekut tanah kamcina nawan dikudaja. Kesekut tanah kampuan dikudaja. Corona virus साननि बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थायो नोंनाव थाखा थायोब्ला नोंनाव साख्रि थायोब्ला नोंनाव थाखा थायोब्ला मालायनि गार्लफ्रेन्डखौबो मोनगोन मालायनि बयफ्रेन्डखौबो मोनगोन गोसोखौ हमथाना थाफिनानाव दुखु दाजा गोसोखौ हमथाना थाफंबाय दुखु दाजा कर'ना भाइरास साननि बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थायो रेखाबाखौ अनखां गिनाङाव दुखु दाजा रेखाबाखौ अनखां गिनाङाव दुखु दाजा कर'ना भाइरास साननि बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थायो भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।